खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे ब्रेकिं निउज मोजां खौरां। थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथायाव सागान होग्रा बावैसो सिफायजानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि देहायाव कभिड नेगेटिभ मोनबाय। बिथांखौ दा जिएमसिएच देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज होनाय जाबाय। मख'नो गोनांदि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि देहायाव बावैसो सिगां एबा साननैसो सिगां जोबथेसालियावनो कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। बेनि उनाव बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। दा बिथांनि देहाया मोजां जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। बिथां रन्जन दैमारिनि कभिड रिपर्टआ नेगेटिभ जाबाय बेखौ फेसबुकनि जोहै बिथांनि बिनानाव अनजालि दैमारिया फोरमायो। अनजालि दैमारि बिथाङा रन्जन दैमारिनि देहाखौ मोजां जाफिनथों होननानै जायफोरा इसोरनि खाथियाव आरज गाबदों, अनसायदों, सिबिदों आरो गासैबो रायजो राजाया जाय अनसायहरदों बिथांमोननो अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। रन्जन दैमारिनि देहाखौ मोजां जाफिनबाय होननानै खौरां मोननायाव बिथांखौ सिबिग्रा आरो रायजो राजाफ्रा मोजां मोननायखौ फोरमायदों। रादाबा एसेनोसै।